दिनै 5 जुन 2024 जोङो मिथिगौ मुलुगनां आबहावा सान। दा दिनै बे सानखौ जोङो सारा बुहुमाव जों सुबुं माहारिया फालियो एबा फालिनांगौ। दा जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा जिहुते जोंनि बर'नि माहारियारि आफाद आरो जोङो साफ्रोमबो बा बुहुमनि मोजांखौ जेब्लायबो हास्थायखाय जोङो बे सानखौ बोसोरफ्रोमबो फालिनाय जायो। थिग बेबायदिनो जों देग्लायबो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड कालचारेल सेन्टार रामफलबिलजों लोगो नांनानै बड'लेण्ड कालचारेल सेन्टार रामफलबिलनिबो जिहुते दिनै 30थि गायसननाय सान फालिनाय बेजों लोब्बा लाखिफानानै आरो बे मुलुगनां आबहावा सानखौ बे बड'लेण्ड कालचारेल सेन्टार रामफलबिलनिनो मावख'आव जोङो फालिनाय जादों। दा हाबाफारि बादियै जोङो बड'लेण्ड कालचारेल सेन्टारनि फिरफिला उरायहोनाय लोगोसे मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै जोङो बिफां गायनाय आरो एसे दा सावरायनाय हाबाफारि लानाय जादों। दा बे सानसेनि हाबाफारि जोंनि दा बे सानावनो जोङो बयबो बुजिनांगोन आरो बयबो समायखिरा लानांगौनि मोनसे दिनै गोनांथि जाफैदों। जोङो दिनै मोनसे मोन्दांथि मोनफैबाय नैबे समाव ग्लबेल जे वार्मिं बा दिनै मुलुगा जेरैबायदि दुंखावनाय रानखावनाय बेबायदि मोनसे अबस्थायाव फैदों। बेनि गुबै जाहोना जोङो बिफां लाइफां बा आबहावाखौ जोङो जोथोन लानो रोङाखै बा जोङो बेखौहाय बांहोनो थाखाय नाजायाखै। बरंस बेखौ फोजोबनायनिसो जों सुबुं माहारिया खामानि मावगासिनो दङ। दा बेखायनो जों बे दिनैनि सानाव खोब सिन्थाधारा खालामनानै अन्तत बिफां लाइफांखौ जोङो गायनो हायाब्लाबो गायाब्लाबो फोजोबस्रांनायनि बिबानखौ बा फोजोबस्रांनाय खामानिखौ जों सुबुं माहारिया मावनो नाङा। बेखौनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि हिसाबै गासैबो सुबुं हांख्रायहरदों। दा बे खाबुआवनो मैयासो जोङो मोनसे जारिमिन मोननो हादों जे मैयानि दिनाव सारा भारतआव जे भारतखौ सालायनो थाखाय जादोंमोन। दा बे सरकारखौ मोननो थाखाय जोंनि खान्थि बादियै लकसभा बिसायख'थिया गोबां जालायनायनि उनाव मैया नुनो हाबाय। दा बेनि गेजेराव हिसाबै जोंनि जे रिप्रेजेन्टेटिभ बा जों बर' हिसाबै देरहाना 1 नं क'क्राझार जनजाति लकसभा बियाबमोन। बर' फिसाया भारत उदांस्रि जानायनि उननिफ्रायनो बेसेबांबा गोबाव जोङो MP हिसाबै जाबोनो हादोंमोन बा MP हिसाबै जों देरहासारबोनो हादोंमोन। नाथाय थांनाय 2014 आरो 2019आव बेवहाय माखासे धोरोमारि आरो हारियारि बेबायदि राजखान्थि खालामनायनि बेबायदि गोहोनि जाउनाव जों पुनराय 10 बोसोरनि उनाव मैया फोसावजानाय जे जोंनि बे रिजाल्टआवहाय क'क्राझार लकसभा बियाबावहाय NDAनि बसुमतारी बिथाङा देरहासार जानो हानायाव जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांनो जोङो गाहाम हामलायथि जासिहरदों। बिथाङा इयुनाव खामानि बा गाहामै मावनो हायो बिनि थाखाय जोङो इसोरनाव आरज गाबदों। आरो देरहानाय जोङो बिदि साननो नाङा। बेयो मोनसे बर' जाथिनि देरहानाय। खारन बे क'क्राझार लकसभा बिसायख'थिया बा क'क्राझार लकसभा बियाबा जोंनि बर'फोरनि आबेगजों गासैबो बेवहाय सिथाबनानै दङ। दा बेखायनो जोङो बेखौ हारिनाङै बे देरहानायखौ जोङो रंजानांगौ आरो उननि समाव मोनसे स्ट्रागल जोंहा स्ट्रागल खालामबावनांगौ दङ। दिनै पावार पलिटिक्स खालामनायनि खुब बेबायदि सम थासारि फैयाखै। बेखायनो जोंनियाव मोननै जिहुते रिजनेल पार्टि दङ UPPL आरो BPF। बे मोननैबो पार्टिनि दैदेनगिरि बिबानगिरिफोरा जोङो खुब सिरियासै सांग्रां जानांगोन। खारन जोंनि ओनसोलारि बा जोंनि माहारिबादखौ लाखिनांगौबा बेबायदि मोनसे गोहोखौ साननाय हनायखौ जोंनि इमसनखौ जुदि लाखिनांगौबा जोंनियाव जोंनि बे मोननै दोलोनि गेजेरावनो बा मोननैनि गेजेरावनो जोंनि बर'फोरनि जे BTCनि गोहोआनो जा बा जोंनि बे ओनसोलारि राजनिथिक गोहोआ थानांगोन। दा बेखायनो उननि समाव जे फैबाय थानाय जे गोबां जोंहा बिसायख'थिफोर दङ बे बर' जाथि नायहनाय बा जोंनि इग'फोरखौ एसे दोनथ'लायनानै एसेनि गेजेरजों ज'यै खौसेयै आगान सुरो। बबेबा मोनसे दल संगठननिल' खोथा नङा। जों बर' जाथियानो लानिफ्रायनो जिहेतु गुसु मेलेमनि गेजेरजों जोंनि आखायाव एसे सम दंबावो। माहारियारि आफादफोर बा जोंनि समाजनि गोरों गोरा बेक्तिफोरा